2 3 একটা রুম 4 5 सिमना एसेम्बली सीट नि बिसिङाव क्लाइजाक हेजामारा आरडि ब्लक नि बिसिङाव क्लाइजाक तकमा कारिक हायर सेकेन्डारि हाई स्कुल नि जोंनोगो जों फैलाइजाक सिनि लगी दङ एसडिअ आरडि गायचिनि हेजामारा स्कुल इंस्पेक्टरेट नि आईएस ताई अरनि एसएमसी कमिटी हेडमिस्ट्रेस और फैमानि मूल उद्देश्य जों और जे कताल कैसे बिल्डिंग और खाने नाई दङ बुसखाङो प्राय 6 कोटी टाकानि गावरावनो जागानि जे बिनि जे डिमार्केशन मियाखैबा और जे 6 कोटी टाकानि जे बिल्डिं नाय बियांति खालायके काहामंनाय आबनो सोंथि नायलायखा सिनि बरमनां मन्त्री विश्वकेन्द्र देव बर्मा बिनि चाइतो मुंबाई जतचिनि सिमना विधानसभा केन्द्र जे तिप्रासा आमसानि जत एसबी हाई स्कूल हायर सेकेन्डारि स्कूल न कताल खायै आधुनिक मॉडर्न जे तावक जे बिल्डिंग ओ बिल्डिंग अमाके इन तांगरना बागैनो बो कयदिन आगे राज्य सरकारनि इंजिनियर सेल्फ चीफ इंजिनियर नियाखैबा डीएम नियाखैबा एडुकेशन डिपार्टमेंट नि जे डायरेक्टर जॉइंट डायरेक्टर बा सुग्लायमानि यागुलो न अमाके यापरि रमजाबि दं कारण रों जे सोसाइटी ओ रोंखरै शिक्षा आ सोसाइटी को खुजुगसा गासैनो बनि बागैनो एलाकानि जत और जारा दंनाय रक ताकु बुकुरो बरगबो एकैनो बुंनि देखाबो एकमत न स्कूल न ताबु शुधु स्कूल हामखाय नंगिया किन्तु बिनि बिल्डिं बो हामना नांनाय स्कूल बो नायथंना नांनाय कारण जों नायनायखाय ताबु विद्या ज्योति पीएम श्री माने सेंट्रल गवर्नमेंट नि अनेक ताव उनका कम्पिटिशन मार्केट चलि दं यांगो एकदिके नायनायखाय जवाहर नवोदय विद्यालय चिनि अरन क्लाइखा जोंनि हेजामारा एलाकायाव आबुनि लगे लगे साइथांखाय जों ताव एकलब्य चिनि अर याफानाव हाइपार चिनि एलाका क्लाइयो सिमनाव नतुन बाजार गानानि दंदारि हाति गानानि आरो जों नुखा खूब काहाम काय ताव तांजगै दं ओमफ्राय अमा हाइके त्रिक ताव बरकाटाल हस्टेल ताव तांजाक दं ताव चानपुर गार्ल्स हस्टेल सबायै कतालखाय तांजाक बुनाय एका माके तावने राधानगर प्राय अलमोस्ट ओ सिगाङाव दुतालानि साद्रिफाय उखा एका जों आसा खायो उइदिन 27-28 नि बिसिङाव मटामटि बिल्डिं पाइ जों आरो हाब्रि मानाय दारकमरा बामदिनो एका नायनाय माने त्रिक सिनि खदानि बिसिङाव दफारावनि बिसिङाव हेडमास्टार हेडमिस्ट्रेस गै नायनाय माने रेजाल्ट खूब गाहाम चलिदों ताव और जों खोनाफैगासिनो मेडाम समालायखा 100% अ जायगायाव फार्स्ट डिविजन खरकसा मानजाक ब्रैमा मासा सेकेंड डिविजन 13 जना एका अमा हाइकायै त्रिक जुरि काका गाय तो चिनि बागै कोनो असुबिदा करै साइथांगाय तिप्रासानि बिसिङाव टप 10 जों एकदम खाख्ला फुलिनो सैमानो এই বরকাঠাল एरियानि त्रिपुरा एकाडेमी प्राइवेट स्कूल टप 10 त्रिपुरा राज्यनि एमन कोनो स्कूल तখন त्रिपुरा सर टप 10 कासे मेनियाखौ एकमात्र जों बरकाठालनि एरियायाव कासे जों नारगै मानखा माने त्रिक कासारनि बागै जों मासुलाय आबनो सिनि लक्ष्य एवं सिनि मिनिस्टारनि लक्ष्य आनि एडिसि नि खरकसा अरने आदङै सिनि लक्ष्य बाबनो कोनो मते फानो कोनो अरबो जागा जमी तुइ बा ओ ngano tei kono osubida jena tang thukta samung choli thanai हामबाय।